예, 할지 안 할지 아마 고록스더라고. खोनासंनांगौ बयबो मिथिनाया मोजां बिराद दोखो दोखो नांलायखादों UPPLजों खाम्फाजों आंनो बुङो এইটো জানিব লাগে তাৰমানে খাম্পা আৰু UPPLৰ মাজত 1 বছৰ আগত নাকি नोंसो माबा खाम खालामदोंना जोंखौना बिदि नङालै सोरलाय बिनिखौ एफाबां रादों नोंलाय रानि खोथा दाबुं BJPजों थाङो सोरजोंबा थाङो बेजों खोथा गैया जों बिदिनो माने UPPL जाथोंसैलाय बेजों खोथा गैया यारिफोरनो फानजोब्बाय बेजों खोथा गैया कुत्ता लाइसेन्सजोंबो नों जेसेबां नायो नायबाय था नोंसोरखौ बेखार नों जेसेबां नायबाय था बिसोरो कुकुर नुबाय नोंसोर बायदिया गाबि गासिबो गैया बेखार बे गाबि नोंसोरो हगारनानै UPPL नोंसोर गोदो मानसि गावनो हानायखौ दा गावनो हागौ बेसे गिदिर जों नोंनि नाम्बार जाबाय आच्छा नोंलाय बबेयावथो दंलाय जोंखौलाय माथो गिदिर नोंलाय सिगिनाय नङा आं बुजियो खोथा बुंगोन आल्ला कुत्ता हाराम जाबा आच्छा नोंसोर खाथियाव फै गाबोन फै गासिबो ओरै जाबाय थांदों नोङो गाबोन फै कुत्ता आला बियो थानाङालै कुत्ता कुकुर हाराम जाबा कुत्ता गाबोन फै दे बरिया oke Có không nên người đó không nên là bị thương